आयै मोनसे खोथा रायज्लायनो दंमोनलै। मा खोथाहाय? खोथाया एसे गिदिरानो। गुथालजोंसो रायलायनांगौमोन। आं दा डाइरेक्ट बुंनोबो हाला। नोङो गुथालखौ एसे बुजायनाय। गुथालखौ बुजायनांगौ? मा खोथा? खोथाया माबोरैबायानो। माथो खोथा जालायखो बुंनाय? मा जाखो? माने आयै खोथाया जाबाय दा आं गुथालनि सिगाङाव डाइरेक्ट बुंनो हाला। नों बुंबानो जासिगोन बाथ्राखौ मिथिबायना? बुंबानो जाबाय हाबिलाखौ बावगारदो होननानै। हाबिलानि जायगायाव बिनो गुबुन सिख्ला लाबोनानै हाबा खुंना होसिगोन होनना बुं नोङो। आयौ आबालाय आंलाय बेबायदिलाय माबायदि बुंनो हागोन? मालायबा सोरखौबा मोजां मोनो, सोरखौबालाय अबाव हाबा खालायनो। नों खोथाखौ बुजियाखै आयै, बिराद सिरियास जानानै दङ। सिरियासालाय बेनो आरो नागिरना मोनाखै। आरो गावबा मा होनो मालाय हाबाबा खालायगोन ना खालाया गुबुन सिख्लाखौ। दा बे साननैसोल'सो जाबाय बेबायदि जानाया। दानालाय अबाव गुबुन सिख्ला नायनानै हाबा खालायनो बिलाय। नोंसोर बुजियाखै आयै, खोथाया गोबां सिरियास जानानै दङ। आंखौ रितुआ फन खालायनानै बुंदोंमोन। मा? रितुआ फन खालायदों? बेनिफ्राय बेयावलाय माथो प्रब्लेम जाखो? आयै, हाबिलाखौ रनियाबो मोजां मोनोनो। मा? बेबो मोजां मोनोनो। नंगौना नङाहाय? नंगौना नङा बाथ्रायालाय? मानो नङा, नंगौ। रितुआ आंखौसो रायहरदों बेसेबा। आरो मानोथो ओरैनो बुंहरनो। गामियाव फैनो नागिरबाय दङ, ओंखारबाय दंनो। हाबिलाखौ नागिरना थांगोन आं बिसिनि गामियाव होननानै। दा बिहा आरो बेसेबा टेनसन जादों फैब्लाथाय जोंफोरखौ लोगो मोनगोन होनना। आया, सिख्लाखौनो मोनासै होनबा बिबो? बिदा गोसथोनायखौसो बिबो गोसथोबाय, बिबो फसायबाय। सिख्लाखौनो मोनासै बिबो? मा बुंबावनो आरो। आंलाय दालाय मा होननानै बुंनो गुथालनि सिगाङावलाय? नों मोजां मोननाय सिख्लाखौ नोंसा बिफाङाबो मोजां मोनो होनना खिन्थागोन आरो आङो। हानाय नङाहाय आं खिन्थानो। आरो आं बेबायदि बुंब्ला गावहाबो दुखु मोनगोन माथो। होमब्लालाय माथो खालायनो आयै? बाथ्राखौथ' बुंनानै दोननांगोन ना। सानैनि गेजेराव सेग्ला सिसि खालायगोन नामा? सेग्लायना मानलाय रादाय, सिख्लायानो गैखालाबालाय माखौथ' सेग्लायनाय जानो। जेबो खोथा बुङालासिनो बेबायदिनो थाथोंसै, बेबायदिनो सिरि जालांगोन। दा खिन्थाबा आरो गुथाला दुखु मोनगोन ना। नङा, दा बेबायदि खिन्थायाब्लाबो नों एसे इनडाइरेक्टलि बाथ्राखौ रायलायबानो जाबाय। बुंबानो जाबाय, लासैनो बावगारनो नाजादो। बेबायदि मालाय गावहाबो मायबाफोर प्रब्लेम दंमोन खोमा, गावहाबो थानो लुबैखायाखैमोन खोमा बेयाव, बेखायनो थांबाय। बेबायदि एसे मोजाङै बुजायनाय नोङो गुथालखौ। आं आरो मा होनना बुंनो जायोना। दिनै होनगोन दिनै आं बेबायदि। खिन्थु आं रनियाबो गोसथोयो होनना बुंनो हानाय नङा दे। जानो इसोराबा मा खेला खेलेगासिनो जोंहानि मानसिफोरजों। मा बेलाय बेफोर बाथ्राखौसो खोनासंनो गोनां जाबाय। ओरैनो न'खरा गोरोबलायनाय गैखाया। हिनजाव सानै जनानै मा जादों बेसे असान्ति। नायलाय थानो हाया सासेया सासेजों, फिसाफोराबोथ' सिनायलायखाया। दा आरोलाय मा बे सिख्ला सासेखौनो मोजां मोननायसो खोनालायखो बेलाय। माब्लाबा जाया आरो बे रनिया नागिरना फैब्ला एखे खोथाफोरा गाज्रिसो जागोन। माबोरैबा मिथिफ्लांबा बिदाया मोजां मोनदों होननानै खोथाफोरा गाज्रिसो जागोन। आरो उनाव नांज्लाय खमलायसो जाबावगोन बे सिख्ला सासेखौ लानानैनो। आबौ गुथालजों मोजाङै रायज्लायनांसिगोन आङो। बेखौ गुबुन सिख्लाजोंनो हाबा खालायना होनायानो हामसिगोन खोमा। गुबुन सासे सिख्ला नायनानै खोथाफोरा बांद्राय जायैयावनो गुथालखौ हाबा होनायानो हामसिगोन बायदि मोनबाय आं। नङाब्ला आरो उनाव खोथाफोरा बिराद गिदिर गाज्रिसो जाबावगोन बायदि मोनदों आं। मा जाबाय थायो बेफोरबो। न'खरालाय असान्तियानो जोबलाना मायोहाय। बे सिख्लायानो अबावबा थांबाबो जासिगौ, नङाबा बे हाबिलायानो अबावबा थांनानै सोरजोंबा हाबा जाना फैबाबो जासिगौ बियो। जि गैयाथाय गैया, बे रनियाबो थाथोंसै बिदिनो, गुथालाबो थाथोंसै बिदिनो। सोरबा सासेया मोनबा सोरबा सासेजों जुदि हाबा जायो आरो न'खरा बांसिनसो सैलायै जाबावगोन। बे आबै हाबिलाया फैयाबाबो जासिगौ आरो, जेराव दङ बेयावनो थाबानो जायो। नङाब्ला आरो नांज्लाय खमलायसो जाबावगोन बायदि मोनदोंहाय आं। साला जुगामिया लाबोनो होननानै बुंदों। मा मोनखोथाय जुगामिया? दिनैसो सान्थि मोनसिगोनलै बे टेनसना। बांद्राय टेनसन जाब्ला बेफोरखौ लोंनो मोनबासो एसे सान्थि मोनो आङो। आइया न'आव थानायखाय आरो टेनसना बांसिन बारायदों आं। गोसोबायदि जेबो खालायनो हाया। ओजों थांनाङा, ओरै फैनाङा, ओरै खालायनाङा, ओरै जानाङा। बाब्रे, जेरावबो बादा। मालायनि बिमाफ्रा बेबायदि नंगौना नङाथाय? आंनासो बिमाया बांद्राय रांखिनि नामा? एक्सिडेन्ट जानायनिफ्राय आरो बांसिनसो जेरावबो थांनाङा, ओरै खालामनाङा। एक्सिडेन्टआबो बे सुनिसोमोन बिबो। डाक्टराबो मा बुङो मा मायोथाय? मा बेलाय ओरै थांनाङा, ओरै फैनाङा। मानसियाथ' मोजाङानो जाबाय, खारनो हानाय जाबाय। आइनि बाहानासो बेफोरो।
जायखिजाया नै साननैसोल' नायबाथरगोन आं बिनि उनाव आं बेबायदि थाया गोसोबायदि खालायगोन आं बेबायदि न' सिङाव आरो मावजि बायदि एन्जर बायदि हाबना थानो हायो नामा मावजि एन्जरबोसो होनजाबावा मावजि एन्जराबोसो खारथिंबाय थायो मा होननो मुङानो गैया फाग्लाफोरासो बेबायदि न' सिङाव थाबाय थायोलै फाग्लासो जागोन आं साननैसो बावबा आरो बेबायदि थाबाय थानांगौ जाबोला मालाय बेरायथिंबाय थाब्लासो गोसोफोरखौ सान्थि मोनो न' सिङाव हाबना थाबालाय टेनसनासो बारा जागोन माथो आं नायखादों नै साननैसोल' बाव 15 दिनसोल' बाव बिनि उनाव आं रावनिबो बाथ्रा खोनासंखाया थांनो होआबाबो थांगोन आं मुर्ख नामा आङो मुर्खआ बेबायदि थाबाय थानो एक्सिडेन्ट जाबाय आरो जालांबाय आरो बिनि उनाव आरो एक्सिडेन्ट जादोंमोन होननानैनो आरो न'आवनो थाबाय थागोन नामा थैलांगोन माथो मानसिया बेबायदि गियै थाबाय थाब्लालाय जानांगौमोन जाबाय आरो बेबायदि होनना आरो खनले जाबाय थागोन नामा मा सानो आयाबो खर' फाग्लिनो लोमजानायाबो दाबो हामला मा लोमजानाय बिनि साला बिनि थाखायनो खेबसेनोथ' बे जाबायानो जुगामिखौ बासायनानै हाबिलखौ लोगो हमनो मोनासै दा रायानो लोमजालायबाय मारै थै नों बुङाखैमोन नामा आं एसे देहाया प्रब्लेम जाना दं होननानै देहाया मोजां नङा होननानै बुंदों मेडाम नाथाय बिसोरो इमारजेन्सि नों नङाबा जाया होननानै बुंदों दा थारमाने मा मिटिंखौ बे सप्तासेयावनो खालायथारनांगौ होनना बुंदों नामा औ मेडाम एसेबां गिदिर प्रजेक्ट दा बेखौथ' आखाइनिफ्राय थांनोबो होनो हानाय नङा दिनै बे सप्तानि गेजेरावनो आं माबा मोनसे खालायगोन दे थांगोन दे आं बे सप्तानि गेजेरावनो जायखिजाया आं नोंनो गाबोन खबर हरगोन मिथिबाय अके मेम होमबा बे सप्तायावनो जागोन होननानै बुंनांसिगौ आरो ने औ एसेबां गिदिर दिल एसेबां प्रजेक्ट गिदिरखौ बेबायदि आखाइनिफ्रायथ' थांनो होनो हानाय नङा जागोन दे आं देहा गाज्रिबाबो माबा मोनसे खालायगोन मिथिबाय ना दान खालाय जायखिजाया दे औ अके मेम एसेबां मोजां प्रजेक्ट आखाइयाव फैयाखैयानो बोसोरसेसो जाबाय जों दा कम्पानिया लसावसो थांगासिनो बे प्रजेक्टखौ थांनो होनो हानाय नङा आरो रनिखौबोलाय बेसेबां सानबेसे आं बेबायदि लाखिबाय थानो हानो रनिनि बाथ्राखौ सानबोला ओजों आंहा लस जायो बिथिं अफिसा लस जाबा आरो अफिसानो डाउनाव थांगोन कम्पानियानो डाउनाव थांगोन बेबायदिबोथ' सोलिनो हानाय नङा आं मोनसे सानबावदोंसोमोन मोनसे प्रजेक्ट बानायनानै आं क'क्राझाराव मोनसे ब्रान्च खुलिबावनो होननानै बेनि थाखायबो आंनो 50 लाखसो फैसा नांबावगोनसो बाजेटआ कररनिबो जानो हानाय थ' बेफोरनि थाखाय बे प्रजेक्टखौ लानायनि गोनांथि दङ आंहा रनिखौ उनाव नायसिगोन दा रनिनि बाथ्रा सानबाय थाब्ला ओजों आंना कम्पानिया लसआव थांगोन आरो ओरैनोब्लाबो एसेबां गिदिर मानसिखौलाय सेंग्रा मानसिखौलाय अबावथ' हमथाना लाखिबाय थानो हानो जायखिजाया जेरावखि थाङा मानो बे गामियाव थाङाबानो जाबाय हाबिलाखौ नागिरना बेल' आंहा प्रब्लेम हाबिलायाल' आंहा प्रब्लेम दा नङाबा बियो जेराव थांथो आंहा प्रब्लेम गैया खालि बे हाबिलाखौ नागिरना थांनाङा आरो हाबिलाखौ मोजां मोना माबोरैबा मोनथिनो हानाय नंला आङो हाबिलाया अबाव दङ रादाइखौ फन खालायबावनांगोन र' फैदोंना फैयाखै आरो जुदि बांद्राय बाथ्रा खोनासङै जायो नागिरनानै थांनो नागिरो हाबिलाखौ अब्ला आंबो थांफागोन होमबाना आं थांफाब्ला खोथाफोरा निउट्रेलावनो थागोन बिबो मोनथिनाय नङा बिनि बिफानि बागै बिसिनि बागै आरो हाबिलानि बागैबो आं थाब्ला एसे कन्ट्रलाव थागोन बाथ्राफ्रा बेबायदिनो खालायनांगोन आं जायखिजाया दाहाय रादाइखौ फन खालायनानै खिन्थागोन जे रनिया गोरोन्थियावनो थांफ्लांनोबो हानाय जाहाथे न'नि बाथ्रा रावबो बिनि सिगाङाव जेबो बुङा आरो हाबिलाखौथ' बे गामियाव लोगो मोनखाला बियो थानायमोनब्ला लोगो मोनखागौमोन रादाय खिन्थाखागौमोन गैखाया बियो थांखाबाय बेखौ लोगो मोनखाला दिनै हौवाजों मोजाङै स्लेब रायज्लायफ्रानि र' रायज्लायफ्रा मोजां सोंफ्लानो एक्टिं खालामना देखायनांगौ ना हौवाफोरनि सिगाङाव मोजां नङाबाबो मोजां जाना देखायनांगौ जायो गोसोआव जियानो सोलिया मानो हौवाफोरनि सिगाङाव मोजां देखायनांगौहाय मोजां आखल देखायबा बिसोरो मोजां बायदि मोनो मुहिखायो ए बिफा नै साहा लोंनो नामा बिफा लोंगौमोनथ' आरो बिमा गाइखेरनिखौ लोंनो ना लाल साहखौ लोंनो संख्रिनि ना सिनिनि फिथा सावनाया जोब्बाय नामा बिमा फिथा सावनाया फिथाया दंबालाय माबाखौनो लाबो गाइखेरनि साहखौनो र' होनबालाय लायनि आङो नै बिफा मोनसे खोथामोन माबा बे गुथाला आरो जेबोथ' रायज्लायाखैना नोंखौ लोगो हमनानै केस होनायनि बाथ्राथ' बुङाखैना बिफा गैया बुङाखै दे हामबाय दे बिफा दा जोंबो बेफोरावबो बांद्राय नांथाबबाय थानांला मिथिबायना बिफा नै जोंहाबो सिख्ला गथ' देरहांसिगोन लासैनो फिसाजोफोरा नङा होमबा दा आरो नोंबो मास्टार मानसि बेफोरो केस होनाय जाबा बिफा बदनाम जायोना आं मोजांनि थाखायसो बुंदों बिफा दा लासैनो सिरि जालांबानो जासिगौ दे बिफा बिराद टेनसन मोनो आं बिफा नोंनि साख्रिखौनो थांजानो गिसोयो बे न'खरनि मोजां साननानैसो बुंदोंमोन आं बिफा बेबायदि केस होनाङा होननानै जि जाबाय दे आरो माथो खालायबावनो गावआनो थांबायबालाय जोंलाय माथो खालायबावनो थांथोसै दे जेराव दङ मोजाङै थाबानो जाबाय
औ बिफा बेखौनोथ' आरो मालाय आरो फैसा दांग्रा मानसिखामोन ना मालाय हा बिलाइआ रुवाथि थाबाबोथ' मालाय मासे दरमा फैसा मोनोमोन ना नङा होमबा दाना मालाय रुवाथिफोरनाबो बिफा नै मासावनो मालाय 6,000 गाहाम मोनो रुवाथिखौनो मोना 6,000 7,000 गाहाम होनानै लाखियो बे मासाव फैसा दांबाय थानो मोनो गोसोबायदि मालाय लालाय माबानाय दा जोंफोरनियाव थाबा फैसा गरसेबो दांनो मोनखाया बिफा बेनिखायनोबो थांखादों दे बियो मालाय गावनि गोसोजों थांखादों जोंखौ गाज्रि मोनना थांखायाखै नों बारा सानबाय थानाङा बिनि बागै बेनोथ' बिमा गेजेर गेजेर आंबो सानखाङो गावबो गावनि गोसोनि मर्जिजों थांखादों खोमा बायदिबो मोनो औहाय बिफा नों बारा साननांला बियो गोसो मर्जिजों थांदों बिफा मालायबानो जोंफोरनि गामियावथ' एसे खमानो मालाय टाउनावबानो आं मैयासो सासे हिन्जावआ खोन्थादों आंनो टाउनाव मालाय रुवाथिफोरनि दरमायानो 12,000 15,000 गाहामनोहाय मोनथिबाय धोनि मारवालि ना मा होनोमोनहाय बेखौ मारवारि ना मारवालि बेफोरबायदि बिहारि मारवालि बेबायदि दंसै माथो गुवाहाटिफोराव बेसेबा फैसा होना लाखियोनो मालाय ए बेफोरावनो थांदोंसो ना मायो होनबा सोरबा लोगोबो दं होनदोंमोन बियो गुवाहाटियाव सासे औ बिफा थांदों दे बियो मोजाङैनो दंखायो जेबो टेनसन लानो गोनां खोथा गैया आरो गुथालखौ मोजाङै बुजायना बुंबानो जाबाय जेनेबा बियो गोसो थानायखायसो थांखादोंमोन आरो बियो हाबा जानायनि बाथ्राबो बुंखायामोन दाना हाबा जाया होननासो बुंखायोमोन होननानै एसे बुं होनबासो नङाबा बियो नांथाबबाय थागोन आरो जोंहाखौसो दाय होनो नागिरबाय थागोन बिफा बुजिबाय औ लोगो मोनबा बुंनांगोन र' आंनो स्कुलाव थांबोला मा नांगोनलै आं साननानो मोनाखै सानना मोनाखै स्कुलाव थांबोला नोंनो नांगोन मायबा मायबि मा नांगौमोनलै आब' दिनै आं बावगारजोब्बाय स्कुलाव थांबोला नोंनोथ' बेगखौ नांखागोन बेनिफ्राय नोंनि स्कुल इउनिफर्म नांगोन बिजाब नांगोन बहि नांगोन कलम पेन्सिल राबार जिअ'मेट्रि बक्स पेपार माबा माबि नांगोन इसेबां बुरजा फैसाया थोगोन ना आब' थोनांगौ बारा दाम नङाना जेनेबा बेबायदि बुस्थुफोरा जेनेबा पेन्सिलफोरा कलमफोरा गंसे बायग्रोगोन ना लाबारखौबो गंसे बायबाय पेन्सिलखौबो गंसे पेनखौबो बहिखौ गांसे बायनाङा दोननाय बहिखौ एसे बुरजायैनो बायनांगोन 10टा बहि बायनानै आं नोंनो सुथाबना होगोन दे बहिखौ बेनिफ्राय बिजाबाबो दा माबायदि बिजाब नांगौबा दा एडमिसन लानो थांखालिसो जों सोंनांगोन बेफोरखौ एडमिसन बेनिफ्राय आब' एडमिसन लानो माब्ला थांगोन गाबोन ना गाबोन माबोरै जानो राजा गाबोन नारेंखलखौ फाननोसो लांगोन जानांगोन ना एडमिसन लानो थांबोला दाथ' जोंनो आखायाव फैसायानो गैया 200 मालाव दं खोमा माथो माबायालाय सरकारियाव फैसा लाया बुंदोंमोन मैया दादैया दाबा लायोना लामाराथाय फैसाखौ एसे लायो नामाथाय आरो लायाबाबो फैसाखौ लायाब्लाबो बिजाबखौ बायनांगोन ना आरो बहिफोरा माबा माबि फिसा फिला बुस्थुफोरखौ बायनांगोन ना आब' बेनिफ्राय आं रोङाबाथाय नों आंखौ फोरोंगोन आब' आं हले सानखान्थि खालायनो बाखायो आं मा फोरोंनो हागै आं गावनो क्लास 8सिमल' फरायनाय गोसोआव गोबां सिमां सुजुदोंमोन गोबां सिमां दंमोन आंहाबो सानसे समाव साख्रि मावगोन स्टेन्डार्ड मानसि जागोन बिमा बिफानि मुंखौ मुंदांखा खालायगोन साख्रि मावनो थांगोन घरि गानना कट गानना बेसे सिमां दंमोन जेबोआनो जाफुङासै मा आब' आं रोङिखौ देखायगोन ना आब' औ आगै देखायगोन